साननैनि हाबाफारि लानानै गरेस्वर फरायसालिमानि खुंगा 49थि बोसोरारि एबा 50थि गायसनथाय सान फालिथाय खुंदों। दिनै गरेस्वर फरायसालिमाया 49थि गायसनथाय सान एबा 50थि गायसनथाय सानखौ 29 आरो 30 आगस्ट साननैनि हाबाफारि लानानै गरेस्वर फरायसालिमानि गरेस्वर फरायसालिमा नब्लाङाव खुंनाय जादों। गरेस्वर फरायसालिमानि गोरायुं डॉक्टर प्रमोद मेधि बिथाङा फोरमायनाय बादिब्ला गरेस्वर फरायसालिमाया फरायसा फरायसुलिफोरखौ गुन गोनां सोलोंथाय होनाय होननानै बुंथियो गरेस्वर फरायसालिमानि गोरायुं डॉक्टर प्रमोद मेधि बिथाङा। दिनैनि हाबाफारि बायदियै फुंबिलिनि 8:15 रिंगायाव फरायसालिमानि 50थि गायसनथाय सानजों लोब्बा लाखिनानै गां बाजि फिरफिला बिरहोनानै जागायनानै फुंबिलिनि 8:30 रिंगायाव बिबार बावनाय जायो। बेनि अनगायैबो 9:15 रिंगायाव हारिमु हानजा सुरनाय हाबाफारि लायो। 10:15 रिंगायाव गायसनगिरि गोरायुंनि मुसुखा बेखेवनाय जायो। फुंबिलिनि 10:30 रिंगायाव आलारि बाथि फोजोंनाय, 11 रिंगायाव बिफां गायनाय आरो 11:30 रिंगायाव गरेस्वर फरायसालिमा सामलाय आफादनि आफादगिरि महिधर बर'नि आफाद सामलायनायाव गेवलां मेला मोजाङै मोजां जानानै थाङो। बे गेवलां मेलाव बराय बिबुंथि लाखियो गरेस्वर फरायसालिमानि गोरायुं डॉक्टर प्रमोद मेधि बिथाङा। गाहाय आलासि महरै बाहागो लायो 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथांजों लोगोसे बारग' आफादगिरि, बारग' बिबुंगोरा, गरेस्वर ओनसोलनि मेलेमजिबि समाज सिबियारि आरो गरेस्वर फरायसालिमानि बिबुंगोरा बारग' जीएस बिथांमोनजों लोगोसे गरेस्वर फरायसालिमानि फरायसा फरायसुलि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानानै मेहेरगोनां खालामो। बेनि अनगायैबो नैथि सान एबा 30 आगस्टआव फुंबिलिनि 10 रिंगायाव बिगियान बिफाननि दिन्थिफुंनाय, 10:30 रिंगायाव आखाइजों लिरनाय लाइसि बेखेवनाय, 10:45 रिंगायाव फिथा सावनाय दिन्थिफुंनाय, फुंबिलिनि 11 रिंगायाव गरेस्वर फरायसालिमा जोनोम मोननायनिफ्राय दिनैसिम सोलायनायनि सायाव दिन्थिफुंनाय जागोन होननानै फोरमायदों गरेस्वर फरायसालिमानि गोरायुं डॉक्टर प्रमोद मेधि बिथाङा। फाउंडेशन डे नि सेलिब्रेशन 49th year completion फाउंडेशन डे सेलिब्रेशन जागासिनो दङ आरो लोगोसे जोंनिया जा 50 yearsआव आगान सुरबाय। बे हिसाबै जों दा अनेक मोजां खामानि मोजाङै आवगायलांनांगौ। कलेजखौ स्टुडेन्ट्सनि बेनिफिटनि थाखाय जों खामानि मावनांगौ। कलेजनि इनफ्रास्ट्राक्चार, एकाडेमिक एनवायरनमेन्ट, रिजाल्ट सब साननानै जों मोजां आवगायलांनानै बेखौ जाहाथे ग्रेटार गरेस्वर एरिया बे बाक्सा डिस्ट्रिक्टआव मोजां फरायसालि जायो, बे फरायसालिमा जायो। बेखौ जों दानानै मोजां दाना लानानै फिउचार जेनेरेशननि थाखाय जों बेफोरखौ मोजाङै प्लेटफर्म होनो हायो। हायर इडुकेशन एज पार एनइपि हायर इडुकेशननि मोजां जुदि जों सुबिदा होनो हायो, हायर इडुकेशनखौ होनो हायो, फिउचार जेनेरेशना जोंनिया मोजां जागोन। गतिके एज ए ग्लबेल सिटिजेन, एज ए प्राउड इन्डियान फरायसुलिफोरा जाहाथे परिचय होनो हायो, बेनि आखा लानानै दिनै आं बयनोबो आंनि अननाय आरो आंनि थेंक्स गिभिं थाबाय। थेंक इउ भेरि माच। दिनै जिहेतु साननैनि हाबाफारि दं, नोंथांमोना जिहेतु हाबाफारि लादों, मा हाबाफारि लादों बे? दिनै फुङावनो जोंनिया माबा जागोन, फिरफिलानि प्रग्राम दंमोन, थारमाने फ्लेग हस्टिं। बेनि उनावनो जोंनि जाबाय बे माबा लाइटिं कालचारेल प्रसेसन दङमोन। कालचारेल प्रसेसननि उनाव जोंहा बे लाइटनिं अफ द लैम्प 50 नाम्बार्स अफ लाइटनिं अफ द लैम्प। बेनि उनावनो जाबाय जोंनिया बे माबाया लाइटनिं अफ द लैम्पनि उनाव जों जाबाय बे दंफां गायनायनि बे प्रग्राम दङमोन। आरो दा जोंना अपेन सेसन गेवलां मेला दङ बाखि। आरो गेवलां मेलाव जोंहा रेसपेक्टेड डेपुटि CM सारा फैगोन होननानै कनसेन्ट होदोंमोन आरो लकेल MCLA साराबो फैगोन होनना कनसेन्ट होदोंमोन। आरो जोंहा एपइन्टेड माबा रेसपेक्टेड स्पिकारबो जों थिग खालामना दोनदों जाहाथे जों आगोलनि बे माबाखौ बे कलेजनि बे गरेस्वर कलेजनि आगोलनि जि हिस्ट्रि दङ, जे आगोलनि जि मेमरिज दङ, बेफोरखौ जों मोजाङै जाहाथे उनाव बेफोरखौ जों जाहाथे प्रेजेन्ट सिटुएसनाव जों मोजाङै बेफोरखौ नायनानै जों एसे मेमरिफोरखौ मोजां सावरायनानै जों जोबोद गोसोखांनो एसे गोसो दङमोन दिनै। आरो बे गेवलां मेलनि उनावनो दिनैनि प्रग्रामा जोबगोन। ओमफ्राय गाबोनो जोंहा बै हेन्ड रिटेन मेगाजिन इन'गुरेशननि प्रग्राम दङ। हेन्ड रिटेन मेगाजिनबो जों अलरेडि रेडि खालामदों जों कलेजनिफ्राय। आरो लोगोसे जोंहाबो एसे प्लेन दङ। बे प्लेना जाबाय
बे कलेज मेगाजिनखौबो इन'ग्रेट खालामनाय प्लान दङ गाबोनो ओमफ्राय लोगोनो बे साइन्स स्टुडेन्टसफोरा बे साइन्स एग्जिबिशननि मोनसे प्रग्राम दङ बे साइन्स बेनि लोगोनो जों थारमाने एसे बे ट्रेडिसनेल जोंफोरनि जे फिथाफोर खावनाय माबा बेफोर बुस्थुखौबो जों एसे एग्जिबिशन काम सेल पइन्ट ओरै बाय द हेल्प अफ सेल्फ हेल्प ग्रुप्स बेखौबो जों एसे प्रग्राम लाखिदों गाबोनो गतिके नोंथांमोननो गरेस्वरनि रायजो राजाफोरनो एसे खावलायहरबाय आं एसे रिकुवेस्ट हरबाय जाहाथे बे दिनैनि आरो गाबोननि प्रग्रामखौ साक्सेसफुल खालामो थेंक इउ